रायजोफोर जों दिनै बड'लेण्ड हायदोरनि सिंगारफोरखौ नागिरलाबोदों जायनि मेथाइखौ खोनानानै नोंथांमोना हासुज्रेदलायनोबो हागौ। देलै माबार गोबाव खालामना रोजाबदो। आरे एन्टारटेनमेन्ट भाई आंबो रोंगौब्रा रोजाबनो आंबो एसे रोजाबनि र'। फुवाद नों रोंथारगोन नालै। रोंगौलै एन्टारटेनमेन्ट भाई खोनासंग्रो बेनि उनाव बुं। नोंसा नोंफालो आबे बास जाबाय। आरे भाई मोजांखौ खोनासंग्रो नोंसा नोंफालो नायजो नोंनि बिमानि आरे भाई नों जिबायदि लाइनाव थांगासिनो दंना। आरे भाई खोनासंग्रो नों मानो गेजेराव काटिं मारिना होबाय थायो। नोम्फानि लोंनाय जौ नोंनि नोमानि आखाइजों गिलाससे मोनलोंब्लाथाय फाग्ला बायदि जायो। ला ला नोंनि आरे आंनि भाई जाबाय दे। नोंनि मेथाइखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बेनि आगोल नों खनबावबा आंनि खोमानिफ्रायबो थै गनो हागौ। जायालै नोंसोरदो दे बिदिब्ला खनला आङो। रायजोफोर दाना मेथि कुइन आब'आ समायना रमायना फान्थाव तात आब' बिबार बागानसो फान्थाव बागान नङा। सरि एसे मिस्टेक जाबाय। समायना रमायना